Hello logofer, good evening. खुलुमबाय नोंथांमोनखौहाय आंनि चेनेलाव आरोबाव बरायग्रोलायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनै आङो दाबसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय लोगोफोर ओमफ्राय सर्टकाटै नोंथांमोननोहाय शेयार खालामलांनोसैलाय अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो बुजिगोन आं बहा थांगासिनो दङ। थ'दो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो अननानै बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। सिनजादोंमोन नै बिदिनो खानायानो गोबाद्राय साइज नुलायबावदोंसो ओमफ्राय बारजोंनो उरायजोब्बाय जों मावो माबा रिसर्स दङ ना बक्स माने जोङो सासे आयं फिसानि बार्थडे सेलिब्रेसन दङनो फिसानो ओमफ्राय बेहाय थांनानै एसे नुजानानै फैनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जों टट'आव दङ नोंथांमोना नुखाबाय माने आब'नि गारिखौ गुमैया लांदों नालाय बे कारखौनो गुमैनि अफिसनिफ्राय लायनो थांगासिनो दं आरोना ओमफ्राय लामानिफ्रायनो आं ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना लोगोफोर जोबजासिम नायलांबानो जाबाय नायनोसै आंबो बेसेबां नोंथांमोननोहाय देखायलांनो हायो देखायलांसै। निउ बङाइगाव स्टेशनखौ मोनफैबाय नै माने जों गारिखौ जांथला थानानिफ्राय लायनो नागिरगासिनो दङ कारखौ। फाइनालि पहुंच गया मोनफैबाय माने गारिखौ लांसै आरोना मोनफैबाय आरोना जोङो नै आब'आ थाबायगासिनो। Oh, hello. हेलौ Good evening. Good evening. गुड इभिनिं जोङो माबायाव थांनो नागिरदों बासुगाव मा जायगामोनलाय? रनसायथाम बार्थडे जाहैनो आयं फिसानि ना अचानक प्रग्राम माबासो जायोबाल बिजायं नोंखौ मादै लिंबा नङाबा माथो सरि फिसौसो फिसौसो माने मादैसो होनो नालाय थ' मादै जाहैबाय नालाय बिजायं नङा आब' होनबासोमोन ना आब' होनबासो बिजायं जागौमोन। गारिया गारि लांनो फैदों जोङो माने गारि लानानै थांसै आरोना गुसु बोथोराबो ना दिनै खुवा खुबायबो ना एसे खोमसि जाबाय। आब'इलानि गुमै राजेश थासारावनो डिउटि আছে बिनि साहा बानायासै नेকি लाल साहा नाকি लाल साहा আমি খেলো লগত টি হতো চাং মই একদম ধুনীয়াকৈ আব আৰু গুमै অলপ ওচৰত যাত হ'ব তো থনা দে তই বিনি অলপ ওচৰত যাত বিনি দে অলপ এনেকৈ হাত দিবি তো ফাফলিত ওই কি কৰে ওই নহয় তো বুঝলি फाइनालि नै गारिखौ लाबाय ओमफ्राय दायो जोङो थांसै लोगोफोर फिसौजोनि बार्थडे जानो गाखोनोसै अब्ला गाखोबाय लाल साहा लोंनानै एसे बुरजा गलायलायबाय गालांबाय लोगोफोर दायो थांसै दे लोगोफोर समायना लामा बिउटिफुल वे गान दामदो दे बिब' गान खोनासंसै आरामसे ओरैबायदि समायना
बार्दिगाला सिखारबाय दासो बार्दिगाला दासो बिबैजों सिखारबाय बाजानानै सिखारबाय इउटुबाव होनोसै नोंखौ आबै हेल' बिबै फिसौ खेबजाखायो हेपि बार्थडे लेट सफैबायना जोंबो नाहरलाय आबै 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 आयौ फैला नायजाला जावैसोया जावैसो 이미 자오셔. 김다리니. 김다리니. 뭐 형을 미타나 바트 나바이는 뭐가 있었어요? 흡이드 này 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 anh là chim bức gì anh ơi nơi 100 lô nơi này 100 lô này nè abai masih lo geli lo abai để nó lại vừa bị ăn là đi à happy birthday anh này lại bye bye ayo Yang ya, lebih baik masih yang dia. Này đi masih bông. Apa yang ni? Abai. Bidai. Abai. Bye bye. Abai. Bye bye.